मोनफ्रोमबो समस्ति इउपिपिएलनि जिर' जानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। दा जों बे समाव जमदुवार समस्तियाव दंफैयो। दा मालागुरि प्राइमारिनि नैबे मोनसे गेलेग्रा गुवार फोथाराव मोनसे फोसावदिं मेल लानाय जादों। दा बे मेलाव केन्डिडेट सभाराम बसुमतारी सारानो प्रग्रामखौ लानाय जादों। दा दसे समनि उनाव माने बिबुंथि होयो बेखौ नोंथांमोननो फारि फारियै माने खिन्थालांनो नाजागोन आरो। दा बिनि सिगां फंनैसो बाथ्रा सावरायगोन लोगोफोर। दा जेब्ला जोङो क'क्राझारनिफ्राय फैयो अब्ला जोङो मोनफ्रोमबो लामाजों हाबनाय समाव इउपिपिएलनि फ्लेग होननाय बुस्थुखौनो जों नुवाखसै आरो माने जिर'खा। ओरैबायदि जिर' बिथांमोना माने मा होनो बिदिखौ स्टारिं अफिसफोरखौबो जों गंसेबो नुनाय जायाखै नैबे जमदुवार समस्तियाव सौफैजासिमाव आरो। दा बेफोर अबस्थाफोरखौथ' सिन्था खालामनानै नायोब्ला रायजो राजा नोंथांमोन एकदम इउपिपिएलआ माने 100% जिर' जाबाय आरो। दा जिर'आ जाखागोन आरो जोङो बेयाव फैनानै खोनाफैबाय इउपिपिएल सरकारा बे 5 बोसोराव रायजो राजाफोरनि मोनसेबो मोजां खामानि मावाखै आरो लामा सामा दोंसेबो मावनो हायाखै होनना खोनादों। आरो थांनाय 17 बोसोराव बिपिएफ राजखान्थि हान्जाया जे लामा दालां जिखुनु जेखि जाया खामानि मावदों दा बिनिफ्राय इउपिपिएल दोलोआ दिनै 5 बोसोराव जेबो मावनो हायाखै जिर' होननानै बिथांमोनखौ बुंदों आरो। दा बिनिखायनो रायजो राजा बिथांमोना बुंदों माने बे जमदुवार समस्तियाव माने सोरबा एगेन्स्ट पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोना हेलिकप्टारजों माने रां थफ्ला गारफैबाबो माने बिपिएफनि अनगायै बे जायगायाव रावबो माने बिजाथिया देरहानो हानाय नङा होनदों आरो। दा इन्टारेस्टना रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै बेखिनि रायजो राजा नोंथांमोन दिनै फार्स्ट टाइम बे जमदुवार समस्तियाव एमएलए सभाराम बसुमतारी सारजों गिदिंनो मोननानै एसे गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो बाखिखिनि प्रग्रामफोरखौ आं नोंथांमोननो फारि फारि खिन्थालांगासिनो दं आरो फाइनालाव सभाराम बसुमतारी सारजोंबो माखासे मोगा मोगि लानाय जागोन बेखौबो आं नोंथांमोननो फारि फारि खिन्थालांगोन आरो रायजो राजा नोंथांमोन। दा बाखिखिनि आपडेटखौ नोंथांमोननो होलांगासिनो दं। दा आंनि बेगाव मिटिं जागासिनो दं आरो बे जाहैबाय मालागुरि प्राइमारिनि सिङाव थानाय नैबे मोनसे गुवार गेलेग्रा फोथाराव जादों आरो। दा नायनानै लाबानो जाबाय गाइस। 9 तारिखआव जानो गोनां एमएलए भटनि फोसावदिं मेलाव आंजों लोगोसे दंफायो जोंनि गसाइगाव जिल्लानिनो आफादगिरि बिपिएफनि इनचार्ज बारग' एमसिएलए देबजित नार्जारी फंबाय आरो दासो सिनायदों जोंनि बे बिएसइउनि मिरु आफादनि आफादगिरि जोंनि गसाइगावनिनो बिजामादै सोगोमसार जोंहा बसुमतारी बिसिया गसाइगावनि टाउननिखा नालाय जोंहा हनै फंबायमोन दङ भाइस प्रेसिडेन्ट नङा होमबा बेबो जोंनिनो बिजामादै कुसुगावनि बिजामादै नङा होमबा जोंसार मुसाहारि गासिबो आरो नैबे फंबायमोन दं आरो हनै जोंनि फिसाजोनि समान लेखा गोरों इउनिभार्सिटियाव एमएससि बिए एमए फरायफास जाजोबनाय बिसोरबो जोंजों ओंखारफागासिनो दङ गोरों गोरा मानसिफ्रा आरो गोबां जोंनि गसाइगावआव गिदिर साख्रि मावनानै रिटायार्ड जानानै बे दलाव आदर्श नितिखौ मोजां मोननानै जोंहा हनै स्टेट बेंक अफ इन्डियानि एसबिआइनि गसाइगाव ब्रान्चआवबो श्रीरामपुरनि ब्रान्च मेनेजार भबेन मुसाहारि फंबाय दं सिनायोना एसे सिखारनानै बावाखै दा बेबो जोंनि दलाव आंनि प्रप'जाला बेनो बेखौ लादां दा खस्थ' मोनबाय एकाउन्ट बेंकआव साख्रि मावनाय नालाय दा जोंहा गसाइगावनि हिसाबै बहुद खस्थ' दा मोनाबानो थांनांगौ गसाइगावआव भटनि जेबो लाइलुथुर गैला थांजोब्बाय क'क्राझाराव माबा मोनसे हिसाब हैब्लाबो हैनांगौ आंहाबो माबा मोनसे सहि हैनांगौ होनब्लाबो थांनांगौ आगोलावथ' गसाइगाव जाजोबोमोन नङा होमबा दा गैला लांजोब्बाय बे जादों गासिबो भारत सरकारनि नियम डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव थाजोबनांगौनो साब डिभिजन लेभेलाव थाला कमप्लिट दा चिरां डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव जाजोबनांगौ जाहैबाय आरो दा बाव जाहैजोब्बाय दा आरो दङ जोंहा बावहाय जोंजों नुजाफैबावनाय जोंनि मानगोनांथार मोना सिनायागोन एसे गामसाजों दाबजा दंबावो बरायलै गोबाव समय फैदों जोंना फंबाय देरहासार इस्लारि इउटिउबार नुबाय नोंसोर
बबाव दं फंबाया हा फंबाय एसे नैबे देरहासार इस्लारि नङा होमबा बिराद मोजां बियो इउटुबार मोनसे बायासनेस नङा मोजां रोखोम सोङो हो मोजां रिपर्टखौ बियो होयो इउटुबार देरहासार इस्लारि आरो जोंहा BRB चेनेलनि फंबाय दङ हा बेखौ नुवाखै होमबा बे इउटुबाव नुयोना नुवा औ बे फंबायाबो गोबां समनिफ्राय बेफोरखौ फोसावो मोजां गाज्रि सत्यनि बाथ्राखौ फोसावजोबो बिसोर जेखौ सत्य बेखौ बुङो असत्यखौ बिसोर बुङा जोंनिल' जानांगौ दे बुंनांगौ बेखौ जों बुङा सैथोनि लामाखौ सोर मोजां मावदों सोर गाज्रि मावदों रायजोनि सिगाङाव बिथांमोनहा फोसावदो बुदिराम ब्रह्म होनना बुङो आरो अलंबार बसुमतारी दंबावो BRB इउटुबार थाबायना इउटुबार BRB अलंबार दङमोन प्रनब कुमार बसुमतारी दं इउटुबार हनै बिथाङाबो बिसोरो गासिबो माबादोंमोन जोंजों दंजोबो दा आरो जा जोंनाव नैबे बिसोरखौथ' सिनायो जोंना मुक्ता देबी हेडमास्टार नङा होमबा सिनाया होमबा हेडमास्टार नैबे नरथम देब बसुमतारी हाब्रुबिल हाई स्कुलनि हेडमास्टारमोन रिटायार्ड ब्रह्म रिटायार्ड आरो गोबां जोंनाव फ्राय गसाइगाव साब डिभिजननि लेखा गोरोंफ्रा रिटायार्ड जानायफ्रा सोरबा थाखा अलरेडि दोनबाय बेथ' 1500 मा लायगोन नङा होमबा ओमफ्राय जायहानाखि जोंहा बेखार सेंग्राफोर लेखा रोंनानै साख्रि मोनाखै मा मोनाखै बेफोरनि थाखाय जोंहा गासै बे थाखाया जोंहा दोननाय जादों 100 कोटि थाखा 100 कोटि थाखा पार हेड 2 लाख थाखा मोनगोन दाखालिबो माखासे मोनखांबाय नङाबा बे मोननायफ्रा मोनला नेक्स्ट बोसोरनिफ्राय बेखौबो दरखास्त नाजावनाय जागोन सेप्तेम्बर अक्ट'बराव आरो बियो दा मास मोनबाल' थांदों फुरा बोसोरबा बे सोलिबाय थागोन आरो बोसोरबानि उनाव गभर्नमेन्ट जायोब्ला साबसिन रोखोमै बियो धाराबाहिकभाबै सोलिलांबाय थागोन अब्ला बे मुहुर्तआव नोंथांमोना नैबे सेप्तेम्बर अक्ट'बरावनो दरखास्त होनायनि टाइमा दङब्ला दानो जुदि उल्था थाङोब्ला जोंनि BCDCनि चेयारमेन जोंनि प्राइमारिफोरनि चेयारमेन बिथांमोना मोजाङै माबागोनसै बे जोंनि नङालै भट होआखै होनना बुङा होमबा दरखास्त हानायनि अधिकारा गैया मोननायनि अधिकार गैया नङा होमबा दा ओंखायनो गावबा गाव बे जौगानाय हाबाफारि BTCआ जे लादों बे आसनिफोरखौ जाहाथे बयबो मोनथों BTCआ जौगाथों बेखौ बयबो मोननांगौनि थाखाय जोङो हाबा मावनांगौ गुबुन दोला थाइसेबो थाखा होनो हानायनि क्षमता गैया दा बे जाहैबाय जोंनि BTCनि आसनि दा आंनो सभाराम बसुमतारी आं बुंदों दहाय 12 बोसोर आङो EM जादों खिन्थु नोंथांमोननि बे ओनसोलजों आं सिबिनो मोनाखै आंनि EMनि समस्तिया 6 नम्बर कुसुगाव हरैमोन नङा होमबा क'क्राझारनि हरै बावरागुरि फाथाखाथा गाम्बारि थाम्बारि थेवब्लाबो जिहेतु केबिनेटआव इन्टारिमनि उनावबो गसाइगाव साब डिभिजनाव गोहोगोरा EM होनना बुंब्ला आंमोन आरो हाग्रामाया आंखौ आदा सारा जेबो बुङा दासिमबो नामबो बे गाबज्रिफेरा आंखौ सादु होनना बुङो नालाय सादु दानि बादै बिनाव जेबो खोथा गैया जोंनि सिनियर बैसोआवबो उन्दै नङा होमबा जोंनि खोथाखौ एसे मानियो हाजारखि सिब जाथों सिबाबोथ' जोङो दलासो बानायनाय रायजोआसो बानायनाय नङा होमबा हारसिङैथ' सिब जाया नंगौ नामा दा दला नोंथांमोना बयबो भरनानै जों बानायनाय रायजोनि खोथाखौ बेबो खोनासङो बेबादि हिसाबै सिगांथाराव जोङो मा आसनि लादोंमोन कमिउनिकेसन BTC सिगां जाजेननो कमिउनिकेसन माने जगाजग बेबस्था लामा सामानि बेबस्था लामा सामाया जोंना गैयामोन जोंनि आन्दलनाव बर' आन्दलनाव दालाङा सावग्लाजोबनाय नङा नाङा नोंथांमोननि बे दालाङा दंफां दालां नंगौ नाङामोनलै गसाइगावनिफ्राय सराइबिलसिम थांनाया माबादिमोन लामाया अन्थाइनि लामा ना लहानि लामामोन सेनग्रेबेलसोमोन नङा होमबा बे लामाया सेनग्रेबेलमोन जेसेबां दालां दंमोन सराइबिलसिम जन्दुवारसिम बेथ' दंफांनि दालांमोन दा दंफांनि दालां दंबावसै दंफांनि दालां गैलिया लामाया अन्थाइनिफ्राय दा फाखा जाबाय नङा होमबा बे मोजां दा जगा गारि घोड़ा मोजाङै थांनो हाबाय बे लामाखौ बुंनानै लाबा दुगा जागोन काउन्सिलाव आं दं होननानै बे साब डिभिजननिफ्राय गसाइगावनिफ्राय सराइबिलसिम
गसाइगावनिफ्राय भावरागुरि हय साबरग्रामसिम भावरागुरिनिफ्राय कसुगावसिम कसुगावनिफ्राय सराइबिलसिम जेसेबां दैनि गोलाव गोलाव दालां जेसेबां लामानि अन्थाइनि लामा बेखौ फाखा खालामनायाव आंनिहो एसे गोहोम दं आं बेखौ लिस्टआव होदों बै समाव दाबि खालामनानै बे समाव जोङो इएम हिसाबै हाग्रा चिफ हिसाबै हाग्रामा दंमोन डिपुटि चिफ हिसाबै जोंना आगोलनि मन्त्रि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारि सिनियर जेनाखि जोङो सिगनेटरिफोर जाय दंमोन बिटिसि लाबोग्रा जोंनि मन्त्रि मल्ला बिटिसिआव जों सालायदोंमोन जों बे परिबर्तन मामानि हिसाबै प्रथम जगाजग बेबस्था कमिउनिकेशनखौ लानायाव बे लामाफ्रा जाफुंजोबदों आरो मोनसे एनेक्साराव सोना लाबोदोंमोन जोंना नेताफ्राबो बेखौ मिथिया बे थगाव आंबो थाफाबाय थानाय जेरै बै हाग्रामा दालां जालायनाय नङा होमबा दै माना बे आइथाइया चिराङाव बिराद खुरखानाय नङा होमबा जोंनि गसाइगावआबो जों मिथिगौ ओइ बेखौबो सोफानांगौलै दायनेमारि बान्दोखौ मिथिया होमबा दायनामारि बान्दो जे कास्ट अफ गसाइगाव साब डिभिजन नामफोर बुंदोंना बे अभिशाप बे दायनेमारि बान्दोआनो जोंनि बे एरियाखौ गरिब खालामजोब्बाय नङा होमबा गासिबो माइ गायनो मोनसे दैखर बादिबाबो दै बाना लांनानै संकस बादिया बे संकसनि दायनेमारि बान्दोआ जोंनि बे जायगाखौ अर्थनैतिक भाबै जरुला खालामदों आरो बे दायनेमारि बायोब्ला गसाइगावआ दोबैजोबो नङा होमबा नोंसोर नुवाखै उन्दै उन्दैयाव खेबनैसो गिदु बालु बाना जाबाय एसडिसि अफिसजों ओरै जेरबासे हाइवेआ जेरबासे कुसुगावसिम गारनो खानो हाया बे नेशनेल हाइवेखौ उसुबिदा जादों दा बेफोरबादि संकट जाहाथे जाया बे दायनेमारि बान्दोखौ हाग्रामानि आमोलाव मोजाङै होथेनो हादों आरो दायनेमारिखौ नुयाखै होनदां बै दानि संकस खेराइनि साहा हाग्रा गेजेरावसो गोदो रनेन्द्र नारायण बसुमतारिया फ्लाड कन्ट्रल मिनिस्टारनि आमोलाव बे एसे मावदों दा नैबे चिकेन फंबाय माबो दाखालि बोरैबा बायहां मावनो नङा होमबा जों ज' नायदों बेखौबो बोरैबा एसे बायहां मावनो बोरैबा बायनानै फैयोब्ला गसाइगावआ खिन्थु सेस गसाइगावआ सेस जाजोब नोंसिनि बे दैमा दैसाफ्राबो गासिबो दुब्लिफ्रा बबेबा खुरखालाङो दा बे जिनिसखौबो जों सोनानै होदों दा बेवहाय जोङो गोबां जौगानाय हाबाफारि मावबावनांगौ आङो नोंथांमोननि सायख'नायाव दिसपुराव थाङोब्ला दा जोंना जेरै 1 नम्बर लामा सामायाबो 1 नम्बर जानांगौ गासिबो सेक्टर कमिउनिकेशन सेक्टर एजुकेशन सेक्टर गासिबो न' बां बायदिसिनाफ्रा 1 नम्बर जानांगौ मानोना 1 नम्बर गसाइगावआ आन्तराज्यिक थारमाने इन्टार स्टेट बर्डार नङा होमबा जोंनि सोनाबहा संकस बारबा मा मोनो बेंगल नंगौना नङा गोदो बेंगल बर्डार एरिया डेभेलपमेन्ट फान्ड होननायबो थायोमोन दा बेखौबो आं संगोन बर्डार जोंना बर्डार एकदम बेंगल बर्डार आरो नट अनलि इन्टार स्टेट बर्डार इन्टारनेशनेल बर्डारबो दंबावो जोंहा आन्तराष्ट्रीय बर्डार बबे बर्डार आन्तराष्ट्रीय इन्टारनेशनेला साहा जोंहा भुटान दंना गैया बे जन्दुवार बारबानोथ' भुटान बे भुटान बर्डार आरो नैबे बेंगल बर्डार आरो जोंहा मा दंबावो बे जायगायाव दा बावैसो दाजानाय देश बिदेशफ्रा दा फैयो रयमना नेशनेल पार्क नेरैना राष्ट्रीय उद्यान होनना बुङो असमियाव जेरै नेशनेल पार्क जोङो थाङो मोनसे काजिरङा नेशनेल पार्क बेरायनो थांनो थाङा मानास नेशनेल पार्क बेरायनो थांनो थाङा दिनै रयमना नेशनेल पार्कआवबो जार्माननि जापाननि आमेरिकाफोरनिफ्राय दा मानसि फैसै नङा होमबा दा बेबादि समस्थिया मा समस्ति 1 नम्बर गसाइगाव समस्ति दा 1 नम्बरखौ जेरैबो बिथिङाव 1 नम्बर खालामनांगौ होननानै बे सभारामा एमएलए जानानै थाङोब्ला बिधान सभा फ्ल'राव बेखौ आवाज लाखिगोन आरो समस्तिखौ जेरैबो बिथिङाव सब जाति जनगोष्ठीनि शान्ति सम्प्रितिनि लोगोसे जौगानायनि हाबानि थाखाय आं आवाज लाखिगोन आं बे खोथाखौ बुंनानै नोंथांमोननिफ्राय बयनोबो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि केन्डिडेट हिसाबै जाहाथे 9 थारिखआव गाव मुल्यबान भटखौ नांगालनि सावगारियाव भट होनानै देरहाहोयो आंना 3 नम्बराव नांगाला 3 नम्बराव थागोन दै 1 नम्बराव जोंना ट्रेक्टरनि दङ 2 नम्बराव जोंना आखाइ खान्दा दं कंग्रेसनि 3 नम्बराव आंनि नांगाल 4 नम्बराव आदिबासिफोरनि बे बोरला थिर
फार्स्ट नम्बराव जोंहा बाल्थिनि छबि दं दा ओंखायनो आंथ' गिदिंबाय बै जन्दार बर्डार बालागाव जानालिगाव लाफा खंखर बनगाव बिनिफ्राय ओरै जोबजासे गिदिंबाय आं दा जेरै दिनैसिम बे मालागुरि फोथाराव मिटिं खालामनायसिम जा नुबाय इसोरा सोरजिगिरिया जुदि आरो गोसोखौ हरसेयावनो माबा जादुजों सोलायहोआब्ला नङा होमबा नोंथांनि गोसोखौ आंखौ फेजेननो हालाय खुनु गोहो गैला आरो देरहानाया खाथांसै होननानै हमना लाबाय मानोना आं गिदिं मिथिबाय बिजेपिनि जोंहा सापर्ट दं आंनि जानानै दा भारतीय जनता पार्टीनि सराइबिल ब्लकनि बिजेपिनि दैदेनगिरि हारसा बर' बिथांमोना हाबदों सराइबिल मण्डलनि जन्दार मण्डलनि हारसा बर' बिथांमोना हाबदों ओमफ्राय बे जोंनि गसाइगाव मण्डलनि गासिबो जोंहा हारसा बर' गासिबो हाबदों आं टिकेट मोननायनि लोगो लोगो बिथांमोना अखानायै आबेगिक गसाइगाव मोनब्रै वार्डनि इन्टेलेक्सुवेल माखासे मानसि दखानदारफोर आबेगिक बाबाय आंखौ मोजां मोननानै गोबारलानानै गाबलाबायनाय जादों मोजां मोननानै गाबनाय ओरैबायदि मोदै गनानै आंसो गाबलायलांदों आरो जों नोंखौ मोनबाय थाखा फैसा जेबो नाङा देरहाहोनाया जोंनि दायित्व जाहाथे फले टाउनावबो मोनब्रै वार्ड दं खुनु भरा लेथेर फेथेर जानाय नङा जुदि गुबुन जातिफोरनि बाव बांसिनब्लाबो ओंखायनो गामि एरियानि रायजो राजाखौबो जाहाथे खुनु भरा जाहाथे नस्थ' जाया दहाय जोंना टिकेटआ बुंदों प्राइज दंलायो बेखिनिखौनो आं खावलायनानै नोंथांमोनखौ बयखौबो केन्डिडेट हिसाबै आखाइ खबजबनानै खुलुमनानै आंनि बुंनांगौखौ बावनो फोजोबबाय